बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै देवबारनि मोनसे मोजां स्पेशल मोनसे भिडिअ लाना फैदों। अनलि फर इन्टारेस्टेड केन्डिडेट्स एबा इन्टारेस्टेड जायफोर मोजां मोनो बिथांमोननि थाखायल'। दे फंबायमोन बिनानावमोन, जे नोंसोरो जिउआव साक्सेस जानो थाखाय मा खालामो? न' डाउट खस्थ' खालामो। खिन्थु आं जाय बाथ्राफोरखौ दिनै बुंगोन नोंथांमोना गासिबो बा नोंसोर मिथिजोबखायो दे, नोंसोर मिथिजोबखायो। जेरै सापज फिसा एग्जाम्पल होनोसै आङो, लेखाखौ फरायाबा रोङा बेखौ नोंबो मिथिखागो नङा होमबा? फुङाव थाब सिखारनांगौ, एक्सारसाइस खालामनांगौ, देहाया मोजां थायो, बेखौ नों मिथिखागौ। बांद्राय जौ लोंनो नाङा, बांद्राय जौ लोङोबा लिभारा डेमेज जायो, स्प्लिना बारायलाङो, बेखौ नोंबो मिथिगौ। आरो जुदि नोङो खस्थ' खालामाबा, हार्ड लेबार खालामाबा जिउआव जाफुंसारा, साक्सेस जाया, बेखौ नों मिथिखागौ। नाथाय मिथिखागौ गुबुननि गाज्रि कमेन्ट, गाज्रि माबा मोनसेखौ लानानै नों जुदि नोंनि ओरै आगसि आगदा मानसिफोरनि माखासे बुंनायनि बाथ्राखौ लायोबा नों जिउआव साक्सेस जाया, बेखौबो नों मिथिगौ। लोगोआनो लोगोखौ दायो आरो लोगोआनो लोगोखौ जोबस्रांहोयो, बेखौ नों मिथिगौ। नाथाय नों गासैबो बाथ्राखौ मिथिखासैबावबो नों दिनैसिम बेसेबां सांग्रां? बेसेबां सांग्रां? कुइसना बे जादों। ओरैबायदि थारमाने, सापज नों जिउआव साक्सेस जानो लुगैयो, डाक्टारानो जा, इन्जिनियारानो जानो लुगैदों, बा नों सासे लेखाफोरा नों जेबो रोङा, नाथाय नोङो माबा मोनसे मावनानै नों बिजनेस खालामनो लुगैदों। बेवहायबो नोङो जुदि सोरबा गुबुननि मा जाफुंथावै मोनसे खोनासंथावै बाथ्राफोरखौ लानानै नों जलदब एंना थाबसिनगोन नामा? थानाङा, नोंगौ, बेखौबो नों मिथिगौ। नाथाय नों मालानिफ्राय मावदों? थानाङा होनना नों मिथिगौ, जानाङा होनना मिथिगौ, लोंनाङा होनना मिथिगौ, खिन्थु नों माबानिफ्राय नों सांग्रां जाफेरखो? कुइसना बे नङा होमबा? दा जुदि नोंसोरो जिउआव साक्सेस खालामनांगौब्ला गुबुनखौबो नोजोर होनांगोन। बै साक्सेस जानाय सुबुंफ्रा बिसोर माबायदि खस्थ' खालामबोनाय जिउआव, बेखौ थाल लानांगोन। जेनेबा दिनै गोबां माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला बा फरायसाफ्रा माने बिमा बिफानि सिगाङाव, माखासे गिदिर मानसिफोरनि सिगाङाव खोथा होबाय, फुरुसुरि होबाय, आं IPS अफिसार जागोन, आं डक्टर जागोन, आं आर्मि अफिसार जागोन, आं नार्स जागोन, बायदि थारमाने। नाथाय बिथांमोननि सिमांफ्राबो ससे समाव बोरैबा जाहैनो हागौ। गेजेर खन्दआव जुदि बिथाङा जुदि मोजां लोगोजों थाफानानै जुदि बै लोगोनि आखल आखुखौ गाव हमदांनो हानानै जुदि गाव बेनिफ्राय चेन्ज जानो रोङाब्ला बेवहाय बियो फोरदा थाफिनगोन। स' बेनिखायनो जेब्लायबो जोङो कनसियास जा, सांग्रां जा। नोङो नोंनि लाइफखौ नोंसो दायोलै फंबायमोन आरो बिनानावमोन, गुबुना रावबो दाया। जायफोर नोंखौ गाज्रि बुंगोन, जायफोर नोंखौ सोंखारिगोन, जायफोर नोंखौ निन्दा होगोन, बे नोंनि बिराद गिदिर हिंसा, बे नोंनि सुथुर, मिथिबाय? थाल लाखा आरो। जाय मानसिया नोंजों एसे एनै सापर्ट खालामो, हेल्प खालामो, मोजां बाथ्रा बुङो, थुलुंगानां बाथ्रा बुङो, मानसिखौ सिनायनानै ला आरो बोजबना ला। आरो जाय मानसिया नोंखौ गाज्रि बुङो, निन्दा खालामो, नोंखौ जाफुंजानो बायो, बेबायदि मानसिया नोंखौ बिराद फल' खालामबाय थायो, नोंखौ केयार खालामबाय थायो। नों मा मावदों, नों मा जादों, बहा थांदों, मा फैदों, बेखौ नोंखौ बिराद केयार खालामबाय थागोन बेबायदि मानसिया। आं होननाया जाहैबाय मा, बेनिखायनो जोङो बैफोरबायदि मानसिफोर जाय नोंखौ हिंसा खालामो, जाय नोंनि रोंनायखौ लानानै हिंसा खालामो, नोंनि माखासे एबिलिटिखौ नुनानै गुबुना हिंसा खालामो, बेनि सिगाङाव देखायनांगौ। सानसेबाबो नों देखाय। आरो बे जितखौ नों लानांगोन, नैबे गोसो गोरबोजों लानांगोन, मेलेमाव नों लानांगोन, देखायनानै दिन्थिनांगोन बिसोरनि सिगाङाव, लाजि फोनांफिननांगोन बिसोरखौ। खिन्थु बुंनाय नङा, गावनो नुबानो अट'मेटिक नोंखौ लाजिनांखागोन। आं बेखौ ओरैबायदि खालामनायदोंमोन, हायाखिसै, नङा होमबा? दा जोङो बेफोरबायदि खोथाफोरखौ जों साबसे मानसिफ्रा खोनासङो। साक्सेसआ 100% जायोब्ला जिउआव, खिन्थु साक्सेसखौ नोंसो लानांगौ। मेइन बुस्थुआसो नोंसोना, मेइनानो। दा गुबुना नोंखौ मा खालामो? सोरबाया मोजां लामा दिन्थिनानै होगोन, सोरबाया नेगेटिभ लामाजों दिन्थिगोन। बिदियानो समाजाव थाखायोब्रा, संसाराव थाखायो। दा बेखौ जोङो जेबो साननांगौ दरखार गैया। नोङो जुदि जिउआव साक्सेस जानोब्ला जेब्लायबो नोङो गुबुननि साक्सेस जानायनि स्ट'रिखौबो नों फराय, फल' खालाम, बोरै खालामनांगौ, खालामनाङा, फोरोंगिरिफ्रा नोंसोरनो लामा दिन्थिगोन,
गामियाव नोंनि बिमा बिफाफ्रा नों लामा दिन्थिगोन गामियाव सोरबा गोरों गोरा मानसि दंबा नोंनो लामा दिन्थिगोन बेनिफ्राय बेखौ लानानैनो नोङो जिउआव हान्थिनांगौ हाया होननाय थानो नाङा हायो आरो बे हाया होननाय सोदोबा जाहैबाय मा नोंनि गोसोनि अलसियासो नोंनि गोसोआव जुदि अलसियाया बासा बोबायबा खिन्थु नोंहा बिपद दंसै जिउआव साक्सेस जानांगौआ बाथ्राया बिदि थारमाने ओंखायनो आं लुबैया जे सोरबा फरायनानै ओरैनो थाथों न' दाउट गासैबो लेखा फरा फरायनानै साख्रि बाख्रि मोनजोबाब्ला जोङो मा खालामनांगोन लेखा फरा फरायनानै माबा मोनसे जों बिजनेसफोर मावनानैब्लाबो जोङो गावनि जिउखौ माने सोदांनो हायो सोलायनो हायो गावनि नोंनि आखल आखुबा थिग जाबानो नोंनि मोन्दांथि गोहोफ्रा थिग जाबानो नोंनि रोंगौथि गियानफ्रा थिग जाबानो नोंखौ हमथानो हानाय गोहोआनो गैया नों साख्रि बाख्रि गैयाब्लाबो नोंनाव जा दखरसे हा दं बेफोरखौ लानानै नोङो माबा मोनसे मावनानैबाबो जिउखौ गोसोबायदि नों फोथांनो हायो दा नों जुदि अलसियाब्ला आरो नों बिनि सायाव जुदि सोलोंनो गोसो गैयाब्ला रोंनो गोसो गैयाब्ला मावनो गोसो गैयाबा बोरै जानो आंथ' दिनैसिमबो राजि आं दासिमबो राजि आङो आंनाव जा एसे एनै हा हु दङ आङो जिउआव माबा मोनसे थायाब्लाबो आं बेजों मावनानै जानो हायो आंनाव बिराद माखासे माबाफोर दङ आंनाव जुजिनाय दं चेलेन्ज दं आंनि गोसोआवहाय आरो आंबो माने गोसो जादों गुबुनफोरबायदि माने मोजां न'खर दानो खिन्थु थाखायै फैसायै बिल्डिङै माबाय नङा दे आंनाव मा जानांगौ गाननो जोमनो थाबानो जायो थाखा फैसा एसे एनै सोलिनो आन्था थाबानो जायो न'खर बेराम आजार जायाबानो जायो बे आरो बाथ्राया बिदिजोंनो आं गोजोनै माने सोलिनो लुगैयो खिन्थु आं हालुं मैलुं थाला थाला आं बिदि नुनो गोसो गैया खिन्थु मानसिनाव जेब्ला नों नाजानाय थागोन जुजिनाय थागोन सोलोंनो गोसो थानाय थानांगोन रोंनो गोसो थानाय थानांगोन अब्लानो जिउआव जाफुंसारनि मा बाथ्रा दं मा बाथ्रा दं जाफुंसारनि नोंगौ समाव जिउआव जोंनाव मालाबा मालाबा फंबायमोन जोंनावमोन माखासे नार्भासफोर फैयो मालाबा समाव बोरै जाबावगोन जानाय नंला नामा बेबायदि मोनसे नार्भासआ फैया नङा फैयो जिउआव जोंनावबो जिउआव फैयो नोंसिनि बिमा बिफानावबो जिउआव फैयो सोरनावबा मालाबा जिउआव फैयो दा ओंखायनो थेवब्लाबो जों बेफोर गासैखौबो जों नेवसिगारनानै लाइफआ मोनसे स्ट्रागोल मिथिबायना नों लाइफआव नों स्ट्रागोल खालामाबानो नोंहा जेबो माबा गैया जाफुंसारनायखौ मोननो हाया नों स्ट्रागोल खालामथारनांगोन गुबुना नोंखौ पजिटिभ कमेन्ट खालामथों गुबुना नोंखौ नेगेटिभ कमेन्ट खालामथों बे आलादा बाथ्रा बेयाव गोसो दाहो नोंखौ साबेसे मानसिया मोजां मोनो बा दिनै आं भिडिअ बानायदों आंखौ सोर साबसे मानसिया मोजां मोनो नोंनि बे आसिनि आसियानो समान नंजोबाबा नै आसिया थाइबाया अब्ला नों मा सानगोन नोंखौ रावबो मोजां मोनजोबा हाजार सैथोथा मानसियानो जाथों रां क्ररपति हमना लादो क्ररपति मानसि थाबायनो दुनियायाव बयनिबो राननानै होलायनि बे मानसिया बेखौ मोजां मोनजोबगोन मानसिफ्रा रावबो मोजां मोनजोबा मिथिबाय दा हाजारखि इसोर नामायबाथों होनबाबो बेखौ मोजां मोनजोबा नोंखौ सोरबा मानिबा थाखायनो नोंखौ गाज्रि मोनो दुखु मोनो हयथ' नोंनि एसे एनै सोलिनायखौ नुनानैबो सोरबाया दुखु मोनगोन बोराबगोन गावनिफ्राय साबसिन जाबाय गावनि मोजांसिन जाबाय अनेकथा नानानथा बाथ्रा बुंनाय थायो दा बेनो जाहैबाय मानसिनि आखु आरो बिदिखौ नों गोसोबो होनो नाङा बिनि सायाव नों थानोबो नाङा नोंनि फकासआ मा डिटारमिनेसना नों मा लादों बेखौ नोंनि थिरांथाखौ आरो नोंनि बे फकासखौ नोङो जेब्लायबो सिगां फारसे लाबाय थानानै नोङो हान्थिलांबाय था 100% नों साक्सेस जागोन खारन नोंजों नोंनि बिमा बिफा दंफायो आरो नोंनि गोसो गोरबो दं मेलेम दं देहा दं थै दं सोलेर दं नोंजों मुसुखा बिदि आरो मा नांगौ दिनै थारिखआव नोङो फेसबुक दं इउटुब दं गुगोल दं मा नांगौ नोंनो मा सोलोंनांगौ एक्सट्रा सोलोंनो हाजोबगोन लेंगुवेज सोलोंनो ना मा सोलोंनो गासैखौबो हाजोबखायो खिन्थु नों गोसो थानांगोन गोसो सोलोंनो गोसो रोंनो गोसो थानांगोन अब्ला खुनु प्रकारै नोंखौ रावबो हमथाना लाखिनो हाया मिथिबायना स्पस्ट' नाजानांगोन जेब्ला नों नाजाया गोसोआवल' साननानै थाबाय थायो बा साक्सेस जानो फंबाय आरो बिनानावमोन नोङो खुनु खस्थ'खौनो खालामाबा नोङो स्ट्रागोल खालामा नोङो हार्डवार्कखौनो खालामा नोङो खालि गोसोआव सानो फरायाबा रोङा आं गाबोन फरायनोसै दिनै फरायला गाबोननिफ्राय नोगोर फरायनोसैलाय गाबोन दिना फैलायबाय आरो थांलायबाय गाबोननिफ्राय आरो सोर जाथारलालै गाबोननिफ्राय बिराद फरायनोसै आं नोगोर खालामसै आं बेबायदि नाथाय गाबोन थांगासिनोसै बेबो मोनसे गाज्रि सर' बेनिखायनो गाबोन नङा दानो
दिनैनो दानो मावथारनांगौ दानो फरायथारनांगौ जेब्ला नों बेबायदि स्टेन्डार्डखौ लानो हागोन नोंखौ जिउआव नोंनि थांखिनिफ्राय दोरहोनो हानाय एबा नोंनि थांखियाव जाफुंसार खालामनायनिफ्राय नोंखौ खुनु प्रकारै खुनु प्राणी मुलुगनि खुनु गोहोआनो नोंखौ रैखाथि होनो हाया नों साक्सेस जागोन जै जागोन जिउआव स्पस्ट' खोथा थेंक इउ